हेलो गाइसमोन माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि गोजोन भिडिअ गासिबो खुलुमनायजों लोगोसे फरायफिननाय थाबाय गाइसमोन आङो गोबां गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया माने समबो मोना नालाय बेसेबांबा गोबावनि गेजेरजोंबाबो आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय स' गाइसमोन जाय बिथांमोना नायो बिथांमोना मिथिखायो आं मानि सायाव भिडिअ बानायो थ' नायलांबाय थादो गाइसमोन भिडिअखौ ओमफ्राय नैबे जि स्केलनि सिफुंजों फोरोंगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो सारेगामाखौ आं खिन्थागोन माबोरैहाय सारेगामाया सोर रोङा जाय गोदान बे जाहैबाय मोनद' गुदुंनि नङा होमबा सारेगामाया नैरैहाय जागोन सारेगामा पादानिसा सानिफ्राय जागायो सारेगामा पादानिसा ओरैहाय आरोना ओमफ्राय सुथानिया खेबसे खोनासंना ला आरोना बे जाहैबाय सारेगामा बेखौ सोलोंग्रोना लानांगौ सारेगामाखौ सोलोङोब्लासो हागोन आरोखि ना सारेगामाखौ रोङाब्ला अबे सा अबे रे अबे गा बेखौ नों मिथियाब्ला माने सोलोंनो हानाय नङा आरोना बेलेग फोरोंनायखौ ओमफ्राय दाना बागुरुम्बाखौ फोरोंनो सानदों आं दिनै नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद गरम एकदमबारे फांखा दं फांखा लागायबा माने साउन्डआ माने मा जायो मोजां खोनाया आरोना नायदो फार्स्ट गिबियाव जाहैबाय बागुरुम्बा है बागुरुम्बा आं खेबसे खेबसेल' बुंलांगोन ओमफ्राय डाइरेक्ट सिगाङाव लिरनो हागोन नोंथांमोना मा बहि कलम लानानै डाइरेक्ट सारेगामाखौ लिरख'ना ला ओमफ्राय सोलों आरोखि बागुरुम्बा होननाया बागुरुम्बा बागारेसा है बागुरुम्बा पापा गारेसा है बागुरुम्बा पापा गारेसा बागुरुम्बा होननाया बागारेसा है बागुरुम्बा पापा गारेसा ओमफ्राय जाहाथ नङाबोला थुल नङाबोला बेहाय जाहैबाय आखाइखौ नायनानै ला खेबसे गा पा पा गा रे रे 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 ओमफ्राय बेनि उनाव थाबुरुम हमनानै बामनानै बे जाहैबाय गारे पारे गारे सादा पा थाबुरुम हमनानै बामनानै गारे पारे गारे सादा पा लिरनो हागोन थाबथाब लिरना ला बहि कलमाव ओमफ्राय सोलों अब्लानो रोंगोन लाइन लाइन लिरना लाखा ओमफ्राय बेनि उनाव है लोगो लागुमोनखा pa sa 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 pa sa da pa sa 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 ओमफ्राय बेनि उनावहाय थुरि बारिनिलाय दाउसिन बेहाय मोजाङै ओरैहाय गा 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 पा पा दा गा पा रे गा रे गा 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 पा पा दा गा पा रे गा रे जोंनि लागोआलाय
Tausin. Beबो बिदिनो जागोन एसेल' बेलेग गा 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 दा पा दा गा पा रे गा रे गा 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 दा पा दा गा पा रे गा रे ओमफ्राय गोसो होसार होसार मोसादे बेहाय दा सा पा दा गा पा रे सा दा पा बेहाय दा सा पा दा गा पा रे सा दा पा गोसो होसार होसार मोसादे बायदेमलाय सिदेमलाय मोसादे papa sada papa sada papa da pa sa pa da pa papa sada papa sada papa da pa sa pa da pa ओमफ्राय बेनि उनाव दै जिरि फैलायबाय दै जिरि बेबो इजि गा पा दा सा पा दा पा इजि गा पा दा सा पा दा पा ओमफ्राय लिरनो हागोन ओमफ्राय सना नों जिन्जिरि गारे सा दा पा गारे सा दा पा सना नों जिन्जिरि है जिन्जिरि सा पा दा पा बेल' आं सिम्पोलाव फोरोंना होबाय बे सिम्पोलखौ रोङोब्ला नोंथांमोनहा बेबायदि सुनांगौ आङो खेबसेनो प्राइभेसनखौ नोंथांमोना खोनासंनानै आंनाव दामनो जुजिबानो जाबाय जेब्ला सिम्पोल हाखाङो सिम्पोल होनोब्ला मादिखौ बुजिनो ओरैहाय जागोन बेखौ सिम्पोल होनो बेबायदि सुनायखौ ओमफ्राय बिदि हाखांबाथाय नैबेहाय सुदो आं सुनानै खेबसे सुलांगोन लास्टसिम खेबसे आं फोजोबगोन
गाइस बेखिनियानो भिडिअआ ओमफ्राय बेखिनिखौ सिम्पोलखौ लिरना लाग्रो लिरनानै सिम्पोल सुनो सोलों बे सिम्पोलखौ सुनो रोंखांबाथाय प्राइभेसना उनाव आखाया स्पिड जाबाथाय निजेनो थांगोन निजेनो हागोन जाय हाया होननानै आंनानो गाबा बार सोनायानो मोजां गाबा सिफानो मोजां गाबा होननानै जाय हाया होननानै थागोन बे मानलाबो हाया आरोना जुजिथाबबाय थानांगोन स' गाइस नाजाबाय था नाजानायनि गेजेरजोंसो मा जायो हालांगोन आरोना जाय हाया होननानै जालाब दावगोन मालाबा हाखाया आरोना स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय